आंनि इउटुब चेनेलाव आरो फिन बरायफिननाय थाबाय आं दायो गामियाव दंफैयो उदालगुरि हस्त्रपारा सरनापारा गामियाव दायो जोंनिया सिस्टार प्रग्राम जानो नागिरदों आरो बे सिस्टार प्रग्राम जानायाव सिस्टारखौ माबायदि गाजा गोमजायै नेदों माबायदि जों बरायो सिस्टारखौ नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो जों सिस्टारफोरखौ नेगासिनो जों थादों आरो दायो मोसानायबो नुगोन एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना आं गामियाव दंफैयो होननायखौ बुजियाखैबो जानो हागौ एक्चुअली आङो बे सरनापारा गामियावनो आं जोनोम मोन्दोंमोन बे सरनापारायाव दिनैदों साथाम जाबाय आरो सिस्टार जानाया बिराद बेबायदिनो इन्टारेस्टिं जायो जोंफोरो बे फार्स्टनियावबो बिराद बेबायदिनो इन्टारेस्टिं खालामलांबाय आरो बे सिस्टार थार्ड जानायाव आंखौ मामाया सिस्टार प्रग्राम जानो नायनो हाय होननानै लिंहरनायलाय आं फैनाय जाबाय बिजों लोगोसेनो आं नोंसोरनो सुंद'हैबाबो ससेहैबाबो बे सिस्टार प्रग्रामाव माबायदि इन्टारेस्टिं जायो सिस्टारखौ माबायदि नुयो माबायदि बरायो बेखौ देखायलांबाय थानो आं सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजाङै जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय दायो सिस्टारा फैगौनो बे सिस्टार फैनायखौ नै गासैबो जोंनि सरनापारा गामिनि मानसिफोरा जमा जानानै बेयावहा लामायाव नेफायगासिनो दोङो हस्त्रपारा नैबे लामायावहा दा नोंथांमोना नायलांबाय थानो सिस्टारा फैबोला मा खालामो सिस्टारखौ माबायदि बरायो ना नै लोगोफोर फाइनालि जोंहा दायो सिस्टारा सफैबाय बियो जाहैबाय फादार सिस्टार प्रग्रामाव सिस्टारफोरजों लोगोसे फैफादों नैबे फार्स्टनि गुफुर टफियाव लानाया बियो दा सिस्टार गायसनजानाया आरो नैबे टफि गोसोम लानाया जोंहा सिस्टार अलरेडि जाखाबाय आरो बियो सिस्टारा दा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ गाहाम मोनदोंबा नायलांबाय थादो Kuren जाबाय जोङो 이거죠. 누가 먹는 거야? 지금
थाव होनग्रो ना थाव होनग्रो खांबासो नांगौ नांथारनाय खोमा और सिस्टर तो माने गाटू हुरु हुरु फटर ना ओजन कम আছে ओ दांगी Hai, palok mari nah itu deh. Ada. नै लोगोफोर जोंहानि सिस्टार गायसनजानाया बेनो बिनि मुङा जाहैबाय सिस्टार रेसेला आरो जाहा नैथिं दङ सिस्टार अजिता बे अलरेडि सिस्टार जाखाबाय दा जोंहा गिर्जा हारि बेबायदि सोलिसिगोन आं नोंथांमोननो बे गिर्जा जनाय हारिफोरखौ देखायनो हाला मानो होनबाला गिर्जा जनायाव एसे भिडिअ हारि लानायफोरा असुबिदा जायो बिनि थाखायनो आं नोंसोरनो फुल भिडिअ लाबोनो हाला And Joseph. First of all, I thank God for this auspicious day. Reverend Father Visuji, Director of Social Work. Reverend Father Philip Barla, Parish Priest of Ambadam. Reverend Father Marcus Lakla, Parish Priest of Tangla. Reverend Father Theodore Porti, Parish Priest of Reverend Father Nathaniel Nursery, Assistant Parish Priest of Hogazali, Reverend Father Jacob Mormu, Assistant Parish Priest of Masbat, and Deacon Nikhil Demari from Udalguri Parish Priest. I also welcome and Miss Rekha Busumutari, who has accompanied Sir from Sastrapara High School. And now I call upon all the catechists of Kind information, they are all unmarried. Demari. Therefore, I request Subut Demari to be on the stage. Okay, thank you. बाराय थांदे नै लोगोफोर जोंहा बिनिफ्रायनो प्रग्रामा जोब्बाय आंथ' गिर्जा जनायखौ नोंसोरनो खिथिखायासै ओरैनो जा सिनायथि होनाय हारनायफोरखौ सुंद'यैबाबो देखायबाय आरो नोंसोरनो खिन्थिबाय दा जों लामायाव ओंखाम जाखांना ओरैनो दंलायबाय थायो बेयावनो आब'दों दसे पिक लाबाय जाहा आब'आ नै जाहा बाजै मोजां नुयो दख'नाखौ लानोबा फैनानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय थेंक्स आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफाफिनगोन बाय बाय